जि दानि दानाय पार्टी गोदान बेफोरखौहाय जोङो मोजां सिन्था खालामनानै जों बेफोरावहाय आगान होनो नाङा बा जोङो गुलाय गुजाय जेबो सिन्था खालामनो नाङाथ' गोजोननाय दङ बेखौनो जों हास्थायबाय थाखायो जोंनि लोगोफ्रा माने उदां जाथों उदां अख्राङाव फैथों जोंहा बे जोंनि गोसोआव दंबाय थाखायो जोंबो दुखु मोनफायो बिसोर खस्थ' जानायखौहाय दिनैहाय जोङो नैबे सान्तिपुर हालामनि मोनसे कमिउनिटि हलावहाय जोंनि 14 नं कनस्टिटुवेन्सिनिफ्राय मोनसे एक्स एनडिएफबि फोर जयैहाय सावरायनाय जादों बेवहाय जोंना बिटिआरनि एम फेरेंगा साराबो बाहागो लाफैदोंमोन ओमफ्राय बेवहाय जोङो गोबां खोथा सावरायनाय जादों जोंनि माखासे एनडिएफबिफोरनि समस्याखौ लानानैबो सावरायनाय जादों जेरै रिहेबिलिटेसन आरो एक्स ग्रेसिया बेफोरबायदि माखासे समस्याफोर दंबावो बेफोरखौबो जोङो सावरायनाय जादों आरो लोगोसे जोंनि जि दानि पलिटिकेल इसु बेफोरखौबो जोङो सावरायनाय जादों मानो होनब्ला जोंनि गेजेरावहाय दा माखासे गोबां राजनैतिक समस्याफोर सफैदों गोदान गोदान पार्टिफोरबो दानाय जादों बेफोरावहाय जोङो मा साननांगौ मा सिन्था धारा लानांगौ जोङो बेफोरखौहाय सावरायलायनाय जाबाय आरो जोंना बिटिआरनि एम बिथां फेरेंगा साराबो जोंनो माखासे साजेसनफोर होबाय जे जि दानि दानाय पार्टी गोदान बेफोरखौहाय जोङो मोजां सिन्था खालामनानै जों बेफोरावहाय आगान होनो नाङा बा जोङो गुलाय गुजाय जेबो सिन्था खालामनो नाङा मानो होनब्ला जोंनि इउपिपिएल सरकारानो गासैबो खामानिफोरखौ मावगासिनो दंखायो आरो जोंनि जे जेलनि खामानि आरो केसफोरनि खामानि बेफोरखौबो मोजाङै मोजां मावगासिनो दंखायो दा बेखायनो गुबुन जेबो सिन्था धारा खालामा लाबा जे जायगायावहाय जोङो दङ बेजोंनो जोङो थांबाय थानांगौ होननानै जोङो बे दा जोंनि गेजेराव सावरायलायनाय जादों। बावैसो साननि सिगां माखासे जेलाव थानाय एनडिएफफ्रा उदां जाबाय दा बेफोरखौ लानानै नोंथांमोना माबायदि गोजोननाय दं? जोंथ' गोजोननाय दङ बेखौनो जों हास्थायबाय थाखायो जोंनि लोगोफ्रा माने उदां जाथों उदां अख्राङाव फैथों जोंहा बे जोंनि गोसोआव दंबाय थाखायो जोंबो दुखु मोनफायो बिसोर खस्थ' जानायखौहाय आरो बाखि गोबां दंबावो बेखौबो जोङो गोबां सिन्था खालामनाय जादों आरो बाखि सिबिआइ केसनि साबाखौहाय जोङो दाखालि काजलगावनि गेस्ट हाउसावहाय दोनफैनाय जाहैबाय दा बिथांमोनखौ जोङो लोगो मोनबाय थासिगोन आरो बिथांमोनजों मोजां गाज्रि जों गोबां खोथा सावरायलायबाय थानोबो हासिगोन आरो थाबोनायफोरनि थाखाय माबायदि थाबोनायफोरनिया एनआइए केसफोर दङ बेयो डिस्ट्रिक्टफोरावहाय हरनाय जाबाय बे थाबैनो उथायजागोन आरो बे उथायनाय लोगो लोगो बिथांमोननि थाखाय बेल पिटिसन होनाय जागोन आरो बेनो थाबैनो जागोन होननानै माने आसा खालामबाय। गोबां एक्स एनडिएफबि बिथांमोनानो एबिबि राजखान्थि हान्जायाव मदद होनायखौ नुनो मोननाय जादों नोंथांमोननि साइडनिफ्राय माबायदि? बिथांमोना जोंजों आगोलबो गैखायामोन जायफोर माने मोजां सिन्था धारा खालामदों बिसोरो जोङो आगोल जोङो इउपिपिएलखौ सापर्ट होबोदोंमोन खिन्थु बिथांमोना माखासे आगोलनिफ्रायनो इउपिपिएलआवहाय सापर्ट गैखाया दा बिथांमोनानो माखासे भुल बुजिनानैहाय बे एपिबि पार्टियावहाय थांनाय जादों। नोंथांमोना लाबोनाय एकर्ड बिटिआर एकर्डखौनो नोंथांमोननि एनडिएफबिआनो माखासे सोद्रोमाफ्रा गनाया बिसोरो मोजां सिन्था खालामनो रोङाखै मानो होनब्ला बे एकर्डखौहाय रावबो माने नेवसियाखै बयबो बेवहाय माने सागान होदों आरो जोंनि रन्जन दैमारि साराबो बेवहाय साइन होदों आरो गोबां माने दैदेनगिरिफ्रानो गासैबो साइन होजोबदों दा बैसोर माखासेफ्रा सिचुवेसनखौहाय बुजिया सोंजिया बेफोरबायदि खोथा बुंब्ला बे भुल जादों आरो। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेआइडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव गासै समावनो इमार्जेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि फार्मासि पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोकल'जि रेडिय'लजिस्ट सार्जारि डेन्टेल कार्डिय'लजि गैस्ट्र'न'लजि यूर'लजि डेन्टेल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सनोग्राफि अटि थामहिनबा अपारेटिं थियेटार आइसिइउ आरो एनआइसिइउ पिआइसिइउफोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं लोगोसे नर्मेल डेलिभारि सि सेक्सन्स गल ब्लाडार स्टन किडनी स्टन एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमार्जेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन
बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।